No. थांदो बुं Hello guys, जों दा बगामाथि थांगासिनो शुटनि थाखाय नोंथांमोना नायलांबाय था मा लादो ओमफ्राय जों दा शुटिं टाइमाव जानो थाखाय जों दा आपेल लादों ओमफ्राय सुमफ्राम फिथाइ लादों ओमफ्राय मिठामुरि लादों नोंथांमोना दा जानायखौ नुगोन खुदै गलायनाय नेनानै था लोगोफोर लामायाव दुन्दिया बायलांगोन आरो Hello guys, जों दा शुटिंनि थाखाय उदालगुरि थांगासिनो मिस्टिक उदालगुरि नङा माबासो बगामाथि थांगासिनो जोङो दा दान्दैखौ नायलांबाय थादो दा नुगोन शुटिं खालामनायखौबो नाङा जालायनो आयना ला मोजां action Nè, nay được chưa rồi, bác gì? Mình cũng lúc chưa biết hả? Cái video cũng chưa nào thật. Này đây. Cái chuyện là gì mà này? Rồi, đừng rồi. Vào đi cái mali rồi đừng. Rồi. Ra, दा माबाना साइबेटा ओइ बुख्लांनायावसो बाय गाबबानो जाबाय सानो बिना नङा मा जानो हायालै मा मोनसोर हिनजावखौ बुख्लायदो बुख्लाय हम नोंथां बिजाबार बेकार बार डायलग नों जुदि नै जागाखौ बे न'खौ गारना ओइ बिजा सासेतालाय सोर दङ जोंनि मानसि Ay sama lama hangsır Sal! Mana dia? Baik kerja salah. Habis insya mudah boleh dah. Ngapain ya? Tadi masuk lo, mana punya kau? Mana pulang kerja? Agak gamna, no siapa pun. Hei, Habib, aku nak kamu nak kaya. Ma bunai lo, bukan kan yang mana mak? Man minah ya. Ma bunai lo, bukan kan yang mana mak? Masih kebiji, bukan mana tu. Baik kerja ni. Bicara gimana? Rani ya, baik kerja ni bisa. Habis insya mudah boleh dah. Naya ada, tadi masuk lo, sudah dia. Bicara mana pun nunggu. Gamna, ini lo, nunggu siapa? Ma bunai lo, bukan kan? Ini ada. saya kamu